हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायहरबाय लोगोसे आसा खालामो नोंथांमोनखौ मोजाङै दङ होननानै लोगोसे बुहुमनि बर'फोरखौबो आसा खालामो मोजाङै दङ होननानै दा आङो दिनै आसामनि सोमोन्दै रायलायदों आसामाव सुबुं अनजिमा बांनाय आरो बिनि माखासे हारफोर आरोना मारै मारै गासैनिबो फारफ्रोमबो लानानै मारै जादों आं सिगाङावनो बुंखाबाय दि जोंहा बेफोरबायदि साननायखौ माने 10 बोसोरजोंसो मा खालामो साननाय जायो नैबाव नायदो 2001 निफ्राय 2011 होमबा 10 बोसोर जाबायना ओमफ्राय जों गोदानै सानफिनगोन माला 2011 बा 2021 नैबे फैगोन बोसोराव दाथ' 2020 नालाय फैगोन बोसोर 2021 आव मा बेखौ गोदानै आरो सानफिननानै दिरुनगोन आरोना दा जोङो बेखौ नायनो नै सुबुं अनजिमानि आखुथायनो क नाम्बाराव नाय सोलोंथाइ मोननायनि हारनो जौखोन्दो जोंनि आसाम हादराव सोलोंथाइ मोननायनि हारा बेसेबां दंमोननो 2001 आव 63.25% मोनदे नाथाय 2001 आव एसे गोरोंसिन जादों जोंनि आसामनि मानसिया 72.19% माने लेखा गोरों जादों आरोना जोंनि आसाम हादरसायाव दाना नायदो सेकेन्ड ख'आव नायनि आथोन रुजुथायनो मोनफ्रोमबो 1000 हौवाफोरनि उल्थायै आइजोनि अनजिमानो जेनेबा मा होनो बिनि सुबुं अनजिमाया हौवाफोरनि उल्थायै सुबुं अनजिमाया बेसेबां मोनो 2001 आव 935 मोन नाथाय 2001 आव बेसेबां जादों 958 जादों दे आरो ग नाम्बाराव नायबावदो नै गामियारि सुबुं अनजिमा जौखोन्दोआ 2001 आव गामियाव थाग्रा सुबुं अनजिमाया बेसेबां पारसेन्ट दङनो 2001 आव 87.10% दंनो गामियाव थाग्राफ्रा दे ओमफ्राय नोगोराव 2000 माबायाव बेसेबां मोननो 11 आव गामियाव थाग्रा मानसिया 85% ल'सो नै खमायबाय आरो बांसिन मानसिया होमबा सिगां 87 मोन 2001 आव दानिया 85 खमायबाय माने टाउनाव बा नोगोराव बांसिन थासिनबाय आरो मानसिया बिदि होननानै जों हमनो हायो नङा होमबा दाना सेकेन्ड ग'आव नायदो नै ग'आव नाय नोगोरारि सुबुं अनजिमा दहाय जों गामियारिखौ नायबाय 2001 आव बेसेबां पारसेन्ट थायोमोन मानसिफ्रा नायनै 12.90 ना 12.90%आ मामोन 2001 आव नोगोराव थायोमोन नाथाय 2011 आव बिनि बांसिन थाफैदों नै 14.9%आ नोगोराव थाफैदों माने नोगोराव एसे 2001 आव खममोन नाथाय 2011 आव बारायदों दे आरो अंग'आव नायलायनै उनफारियाव सोजानाय थागिबि हारि एससि सुबुं अनजिमाया बेसेबांमोन जाहैदों उनाव सोजानाय एससिफ्रा 2001 आव 7.40% मोन दे नाथाय 2011 आव बेसेबां खमायदों नै बेहाय दे 7.15% ल' जादों आरो बेयो जोबोर गोनां दे मोनथिना लानांगौ जों बेखौबो प्रथम श'आव नायदोलाय दाना उनफारियाव सोजानाय हारि एसटि सुबुं अनजिमाया उनफारियाव सोजानाय एसटिफोरा बेसेबां मोनो 2001 आव नायलाय 12.83% मोन नाथाय 2011 आव बेसेबां जादों 12.45% जादों दे बेखौ जों मोनथिना लानाया मोजां आरोना बेयो स्पेसियेलि क्लास 10 ससियेल साइन्सनिफ्राय दे बिसोरो एग्जामनि थाखाय मेट्रिक एग्जामनि थाखाय बेखौ नायनाया मोजां आरोना आरो दानिया नायदो बेबा आसामनि दै सेथि आरो नैथि नोगोरनि अनजिमानो जोंना 2001 आव साननाय बायदिब्ला 11 आव जोंनि आसामाव मानो आसाम हादरसायाव मोन 13 मा दङ गिदिर नोगोरफोर दं दे जोंनि आसाम हादरसायाव बै गिदिर नोगोरता 13ता गिदिर नोगोरखौ सेथि आरो नैथि थाखोआव रानदों जाहैदों आरो बिनि सुबुं अनजिमाया बेसेमोन बेखौ माला सानदोंमोन 2001 आव 11 आव सरि 1 आव फोरमाय थादों आं 2011 आव ओमफ्राय दा गोदानै सानफिनगोन माला 2021 आवसो दे दाबो सानथ'वाखै नै दासो 2021 आवसो सानगोन बेखायनो जों दाबो मेट्रिक एग्जाम लिरोबा जों नैबेखौसो इम्पर्टेन्ट खालामनांगौ आरो 2011 निखौ जोंहा बेसेबां दङ होनदों गिदिर नोगोरा 2011 नि बायदिबा मोन 13ता से नाम्बाराव नै बेखौ बे मोन 13ताखौ सेथि आरो नैथि थाखोआव रानदों दे सेथि थाखोनिखौ फरायलांग्रोनि नै सेथि थाखोआव मा दंनो गुवाहाटी बयनिफ्रायबो देरसिन आसामनि मा होनो नोगोरा जाहैबाय गुवाहाटी बेयो सेथि थाखोआव गोलैयो नै नायदो नोगोरनि थाखोआव ओमफ्राय सुबुं अनजिमाया बेसेबां मोननो 9,68,549 दंमोन जाहैदों दे गुवाहाटी नोगोराव दानिया 2 नाम्बाराव नायनै सिलचर नोगोर दे
सिलचर बेबो सेथि थाखोआव गोलैयोनो। ओमफ्राय बिनि सुबुं अनजिमाया बेसेबां दंमोननो सिलचराव 2,28,985 दे। ओमफ्राय 3 नाम्बाराव नायनो डिब्रुगड़आबो सेथि थाखोआव नोगोर गोलैयोनो दे। बेवहाय बेसेबां दंमोननो सुबुं अनजिमाया नायलाय 1,54,019 जन दङमोननो दे। 4 नाम्बाराव नायनो जरहाटआबो सेथि नोगोर गोलैयो दे। ओमफ्राय बेवहाय सुबुं अनजिमाया बेसेबां दंमोननो 1,53,249 जन दङमोननो दे। 5 नाम्बाराव नायनो दाना नगावआबो सेथि थाखोआव गोलैयो दे। बेवहाय सुबुं अनजिमाया बेसेबां दंमोननो नगावआव 1,47,137 जन दङमोननो दे। 6 नाम्बाराव नाय तिनिसुकियाबो सेथि थाखो नोगोराव गोलैयो। बेवहाय दंमोननो 1,25,637। दानिया 7 नाम्बाराव नायनो तेजपुराबो सेथि थाखोनि माबायाव गोलैयोनो नोगोराव गोलैयो। बेवहाय बेसेबां दंमोननो सुबुं अनजिमाया 2011 नि बायदिबा 1,04,77 जन दङमोननो दे। दानिया 8 नाम्बाराव नाय धुबुरीया जाबाय नैथि थाखोनि नोगोरनो दे 2011 नि साननाय बायदिब्ला। बेवहाय सुबुं अनजिमाया बेसेबां दंमोननो 65,756 दे। दानिया 9 नाम्बाराव नाय दिफुआबो मोनसे जोंनि आसामनि नोगोरनो, बेबो नैथि थाखोआवसो गोलैयो। बेवहाय सुबुं अनजिमाया बेसेबां दंमोननो 63,654 दे। ओमफ्राय 10 नाम्बाराव नाय सा लखिमपुराबो मोनसे नोगोरनो दे, बेबो नैथि थाखोआव गोलैयो। बेसेबां दंमोननो 59,793 मानसि थायोमोननो बेवहाय दे। 11 नाम्बाराव नायनो करिमगन्जआबो मोनसे नोगोरनो आसाम हादरसानि, बेबो नैथि थाखोआव गोलैयो। बेवहाय सुबुं अनजिमाया बेसेबां दंमोननो 2011 नि बायदिबा 57,585। दानिया 12 नाम्बाराव नायनो शिबसागराबो नैथि थाखोनि मायाव गोलैयोनो नोगोराव गोलैयो। बेवहाय बेसेबां दं 55,595 जन थायोमोननो दे। दानिया 13 नाम्बाराव नाय गवालपारायाबो नैथि थाखोनि नोगोरनो आसाम हादरसानि दे। बे जोबथानाय दे, बेवहायनो खमसिन मानसि दङमोन दे। बेवहाय बेसेबां दङमोननो 53,455 जन मानसि दङमोननो। नैबे चार्टखौ क्लास 10 नि जाय स्टुडेन्टफोर बिसोरो मोजाङै नायबानो जाबाय आरोना। बेखौ चार्ट खालामनानै लाबाय थाबानो जाबाय, गोसोआव लाबानो जाबाय बेखौ मोखास्थ' खालामनानै। आसा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोन्दों जानो हागौ। मोजां मोन्दोंबा लाइक खालामदो, लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। बाय बाय।